बायदि आगु दुमफैखौ नायनो थांथारना माबायदि दं आगु दुमफै दुमफै मा दाखु बिलाय थिं जादों नों माबा फुनाखै नै मा जादों दुमफै थ' बेरायसै दुमफै नै गारो गिसं फुना मा फुना आं बेरायखानायावसो गिसं मोननाय खालामनांगौ दा आं बेरायखानायावसो लोगो मोनखानांगौ थख'नो र' आदैया अबेनिफ्राय फैनाय जाखो ए आङो हबे नाराबारिनिफ्राय फैनायसोमोन दै नानि नाराबारि मा गामि मा साख्रि मावोमोन जाखो आदैया साख्रिया मास्टारसो मावोमोन आदैनि गारिखौ जोंसो फुजागोन नामा फुजागोन फुजागोन हाथाय मिनिदोब्रा मा जाखो खायो होनदों मा जाखो खायो सिला सिबदों आंहा आं लाजियो आदै गारिखौ फुनो फुलिदों बोराय नोंहा न'आवनो गैजारा ना मा जाखो बिसि दंनाय मा जाखो लाजिरा नोङो फाफि बोराय मालाय खिथु खिथु खारफालांनो लाबोखा दारियाथ' नालाय जगायसो दंलायो गाज्रि फारदिनो लाबोनोसै नोङो सुनि आं बेरायहैनो नागिरदों लाजाबोन दारियालाय मानो जाखो गाज्रि फारदिलाय मालाय लावथि बारि आं खिथु मा खालामनांगौ नोंनाव सुनि आं बेसेबां हनो खावलायाव मालायजों थाबायानो मालायनि सुनांसिगोन नामा नोंलाय आं बायदि जानांगौ आंखौ बेबायदि बरनानै होबावनांगौबा फैबाय लासनिबो रोङाहाय आंफोरबायदि जानांगौ हि नों बायदियालाय मा मेरला सेंग्राफोर दङ जाबाय बोरायलाय आं बायदि सिख्लाफोरखौ नोंखौ लायो दं फैदो बोराय आं मोनबाय फैदो बुरि सना बुरिदो ओमफ्राय आंखौ साहा लोंनांगोन दे बोराय दे लोंगोन दा बोराय कफि साहा लों दे कफि ओमफ्राय आंनो मबाइल गंसे हर दे मबाइला गंसे गैया आंबो नोंखौ लाखायो बोरायखौ लाखायो बुरियाव हाबना बायदोंलाय सुदोंलाय मोसागोन सौना बायदोंलाय सुदोंलाय मोसागोन आंलाय नोंखौलाय बाजा बायदों आंलाय नोंखौलाय गोसो थोखायो दा मोजां मोना मोना सना हाय सना गारबालाय गाराहाय न' नै फुदुंदो बायदोंलाय सुदोंलाय मोजां मोनो आखायाव लायो बिमाराव आंनि बोराय मोदोम जाबायदां मोसानाया